गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ न'आव मोनफैलायबाय बेनिफ्राय फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो दङ बेनिफ्राय फादारजोंबो भटनि बागै फंनैसो बाथ्रा सावरायनि बेनिफ्राय दाखालि बावैनि मोनसे भिडिअआव सासे मानसिया प्रेंक खालामनाय भिडिअआव प्रितियाबो रागा जोंदो दुखु मोनदो बेनिफ्राय नोंथांमोना मा सानो बे प्रेंकआव प्रितिया रागा जोंथावना ना जोंनाङामोन जोंनांगौमोन ना जोंनाङामोन रागा नोंथांमोना मा बुजि मोनदो बेनिफ्राय आंनि बेलायावबो दिनै आङो न'आव दङ बेनिफ्राय बिमा बिफानियाव आइ आफानियाव सोरबा एक्ट्रिस सिख्लाखौ लाना फैनानै खोन्थिगोन आरो खोन्थिनानै सोंगोन र' आं बुंगासिनो दङ फंनैसो रायलायनि फार्स्टआवनो बेनिफ्राय रायलायगासिनो थागोन बेनिफ्राय बाजै इन्टारटेनमेन्टआव जायफोरा उन दाहाखौ नायाखै नायहैथां आरो उन दाहाखौ आं जाबायदि बानायदों बेफोरबायदि बानायबाय थायोब्ला आं सानो बुजागोन मानसिफोरदों होनना बेफोरबायदि रियेल स्ट'रि मानो होनोब्ला आं मोजां साननासो बानायदो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला संसार जायोब्ला जों गथ' गथायखौ मोजांबो खालामनो हानाय नङा थाखा फैसा गैयाब्ला बेफोरबायदि आरो आंनि साननाया दिनैनि दिनाव गथ' गथायखौ मोजां खालामनोबो थाखा फैसानि गोनांथि जायो जोंनि आखायाव फैसा जों बानायग्रोनो हायाब्ला जों हाबाल' जाबा जाया नंगौना नङा बैफोरबायदि साननानै आङो भिडिअ बानायदों बेनिफ्राय दा जोंनि बर' समाजाव गामिफोराव उन्दै बैसोआवनो हाबा जायो बांसिनानो बेनिफ्राय आंखौ गोबाङानो गाज्रि मोनगोन सिख्लाफोराबो आरो सेंग्रा गथ'फोराबो नाथाय आं सानो गाज्रि मोननांगौ जेबो गैया आं निमाहा बियो बे भिडिअखौ बानायनायनि थाखाय मानो होनोब्ला फिउचारखौ नायनासो आं बानायदो बेफोरबायदि दाजा गोबां रां रुफानि गोनांथि जायो दा जोंनि समाजाव बेफोरबायदियानो बांद्राय दं नालाय गाज्रि मोनगोन आं मिथिगौ बेनिखायनो आङो निमाहा बियो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थायोब्ला मालाबा रायजागोन होननानै आंबो सानो आरो रियेल भिडिअफोरखौ बानायोब्ला सैथोखौ बानायोब्ला जियानो जा नोंथांमोना बे भिडिअआव मोजां मोजां कमेन्ट हरदो नायनानै गोबाङानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरो आङो जायफोरा नायनानै कमेन्ट हरदों माखासेयाथ' नायनानै ओरैनो थादों नङा होमब्ला सोरबाया गाज्रिबो मोननो हागौ सेब देरबाय आफा माबाया दाख्लैनि भटआ बोरै जानाय गाहामै जाबाय थांदों आरो आंनि 201आव 202आव सेन्टाराव 201आव जादों माबा जमुना बेनोबो फाले फाले थांदों जेबो दावराव दावसि जायाखै सोर मावो बेखौ रावबो मिथिया आरो मथथे जिबोथ' बिअल हिसाबै जना हाना थादो नायदो दानिया रेगिंफोर जायो नामा सिगांनि बायदि मानसि थानाय आगोलनि बायदि जायाखै बर्तमान मोजां मोजां हांदों आरो जानो नागिरो नामा जानो नागिराखै बर्तमान गामि गामि हांदों आरो 2001 जोंनिया तामुलपुर माबाया तामुलपुर समस्ति 43 माबाया तामुल समस्तिया अब्ला जोंनिया तामुलपुर दा बेयाव डिस्ट्रिक्टआसो माबायदि जायो बेखौ हमनायाखै आरो बांसिनथ' बुंनो हाया बुंनायासो खिथानो हायो खिथानो हाया मोनसे माबा दंथ' नेम दोङो ना नेम दोङो आरोना नियम दंथ' सोर मावदो खिथानो हायो खिथानाबो जों खिथानो हायाना बुंनो मोना आरो मोनसे आयेन दङ तामुलपुर डिस्ट्रिक्ट पुरा जों पुरा समस्या तामुलपुरथार समस्या एकदम खाथाम दा बे भटार कार्डफोरासो बदलायजोबगोन माना बेखौ हमनो हायाखै दे खिन्थु बुजिना मोनाखै तामुलपुर जाबाथ' जों सोलायजोबनांगोन गासैखौबो सोलायाबाथ' जों सोलायनो बायदि मोनदों आरो आङो आंनि अनुमान मादो आरो मिथिदो जों सानदो अफिसाथ' दंथ'यो दा मुसलपुरावनो मोनसेबो तामुलपुर जाथ'वाखै माबा थांथारबाय समस्तिया माबाया थांथारबाय समस्तिया तामुलपुर जाखाथारबाय तामुलपुर लागारना जोङो खामानिखौ बिअलनि सब समाजाव खामानियानो सब तामुलपुर बिअलनि खेत्रआव माबायाल'सो बाखि अफिसा इयावनो दंथ'योना बन्द'फ्राबो खारनो लागादो बेस्राफोरा ओरै खारनो गोनां जादों दा होमबा लासै लासै जालांबाय थागोन किसुमान खामानिया
आंनियाथ' भटआ क'क्राझारजोंसो आंबो होखांबाय जोंहा न'निया ओरैजाय होदो बेनिफ्राय दाखालि बावै मोनसे प्रेंक भिडिअ आंबो बुजिदो प्रेंक भिडिअ बेनिफ्राय आं दा नोंथांमोननियाव सोंनोसै आं दा न'आव फैदो आब' दोङो आइ दोङो आफा दोङो सोरबा इउटुबार बा सोरबा एक्ट्रेस सिख्लाखौ लाना फैनानै आं दा न'आव सोंसिगोन आरो आयै नै बेखौ नाय नै सिख्लाखौ नाय आं हाबा खालामनायदो जोंहा बेनिफ्राय गासैबो बे सिख्लाया हौवाफोरदोसो गिदिंथिंबाय थायो बे सिख्लाया मोजां नङा बेफोरबायदि बुंसिगोन आरो रियेलावनो सैथोखौनो बुंगोन बे सिख्लाया बिराद गोसो थोनाय दोंसोयो ओरैना बुंगोन आरो न'निफोरा जानला मानला बुंगोन दा न'निफोरा बेनिफ्राय आं प्रेंक बानायग्राया बेफोरबायदि भिडिअखौ इउटुबाव होनांगौ नोंथांमोना बुंलाय बेफोरबायदि प्रेंक खालामनानै इउटुबाव भिडिअ होयोब्ला मा जागोन बे मा भिडिअ जाथावना नोंथांमोना बुं बे रायजानाय बा रायजाथावना भिडिअ नंगौना नङा सोरनिबा माबाखौ न'नि मानसिया जा बुङो बेखौनो इउटुबाव होना होनाय प्रेंकसोमोन न'निया जि बुङो बुंबाय ना आसरित मेक्सिमाम मानसिफोरा साननो हागौ प्रेंक भिडिअ जायो 100आव मेक्सिमाम प्रेंकआ सेटिं जायो रावबो रियेलि दा गारि बुख्रुबनाय गिदिर गिदिर ग्रुपआव बेफोरथ' गावसोर बानायखाजोबनाय बेफोर एक्टिं ड्रामा गोजा रावबो रायज्लायालासिनो डाइरेक्ट गारि लाखिदो बेखौ बुख्रुबना हानि बे नङा मानसिखौ नायबानो सिनायखायो बेफोर एक्टिं गोजा ग्रुप मोनसे दङमोन सासेया बाहेरनिफ्राय फैबाय बे गारिखौ बुख्रुबो बे रायज्लायखानाय केमेरा बहायखानाय बेफोर सब एक्टिं मेक्सिमाम प्रेंकआनो एक्टिं जायो इउटुबनि थाखाय बेफोरखौ इउटुबनि थाखाय मा खालामो रायज्लायखानानै मेक्सिमाम प्रेंक जायो डाइरेक्टबा मा जागोन बे डाइरेक्ट प्रेंक खालामोब्ला बायदिसिना रियेल बाथ्राखौनो बुंनो हागोन ओंखारफ्लांगोन अब्लानिया बैफोर बाथ्राखौ जोङो मा इउटुबाव होयोब्ला मानसिफोरा गाज्रि मोनगोन साननो गोनां इउटुब बानायनाङा बानायबायबो खिन्थु मोजां बानाय दा आं खायसो गुबुनाब्ला मा बुंगौमोन आं खायसो आं रावखौबो जेबो बुंनो साना जेसेबां बानायो बानायबाय थाथो दा माखासे बाथ्रायाव प्रिथियाबो दुखु मोनदों माखासे बाथ्रा ओंखारदो बेवहाय दुखु मोनथावना दा बुजिग्राया बुजिगोन बुजियियाथ' बुजि मोनखानाय नङा उल्थासो बुंगोन माखासे बाथ्राफोरखौ बुङोब्ला दुखु मोनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द